रुंसारि गालागाथा मोसाहारिनि दिनै गोथार सारादु। रुंसारि मोसाहारिनि सारादुखौ दिनै गावनि आंगो गामि बरागारिनि आंगो न'आवनो खुंफुंबाय। मोनसे समाव बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड मोननांगौनि दाबिजों सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लाबोनाय माजलिपारा एमबि फरायसालिनि बारग' लोगो फोरोंगिरि लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों दानानै होजानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' आबादारि आफादनि आफादगिरि आरो इउएन एकाडेमि बर्ड दतमानि बारग' सोद्रोमा लोगोसे गायसनजेननायनिफ्राय इउएन ब्रह्म फोथायफुनजिनि सोद्रोमा हिसाबै बर' समाजाव गोख्रों हाबा मावबोनाय गालागाथा मोसाहारिया 2024 मायथाइनि थांनाय 6 जुलाइ खालाराव माखासे देहायारि जेंनाजों नारसिन जानानै 65 बोसोर बैसोआव गावनि आंगो न'आवनो जोबथाहांबाय। बेनिनो दिनै बिथां रुंसारि जानायनि गोथार सारादुखौ क'क्राझार जिल्ला दतमा ओनसोलनि सिङाव थानाय बरागारि गामिनि गावनि आंगो न'आवनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे इउएन ब्रह्म फोथायफुनजिनि जुथाइ नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे खुंफुंनाय जायो। मख'जाथावदि दिनै बे गोथार सारादुजों लोब्बा लाखिना आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्मआ रुंसारि गालागाथा मोसाहारिनि मुङाव सुंद' जिउ जारिमिन बिजाब बेखेवना होयो। हाबाफारियाव आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा आरो इउएन भि फोथायफुनजिनि गायसनगिरि सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारि, गाहाय नेतारि खाम्फा बसुमतारी, इउएन एकाडेमिनि गोरायुं कृष्ण गपाल बसुमतारी आरो इउएन ब्रह्म फोथायफुनजिनि सोद्रोमा लोगोसे ओनसोलनि गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लायो। गालागाथा मोसाहारि जायनि गुबै मुङा गपिनाथ मोसाहारिमोन, बिथाङा जाहैबाय खुब निष्ठाबान जाथिनि कर्मि आरो बे आं मोनसे आफादनिल' बुङा बेखौ आबसुनिल' बुङा, मानो होनबा आबसुआव खुब माने बुरजा बिबान लाबोआखै बियो आरो गोजौ बिबानबो लाबोआखै। जेब्लानाखि बड'फानि दैदेननायाव जि आन्दलन जादोंमोन बड'लेण्डनि, अब्ला बिपिएससि जोनोम जाबा दतमा आन्सलिक कमिटि बिपिएससिनि बे अर्गानाइजिं सेक्रेटारि। नाथाय जेब्लानाखि जोङो बड'फा इउएन ब्रह्मनि ट्रास्टखौ दाजेनो अब्ला बिथाङाबो फाउन्डार मेम्बार जाबोदों। बे बावैसो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे दुलाराय बर' आबादारि आफाद दानायाव बिथांखौ चेयारमेन खालामदोंमोन। नाथाय आङो 1983 मायथाइनिफ्रायनो फ्राय लोगो मोनबोदों आरो बिथांखौ जे समनिफ्राय लोगो मोनदों खुब क्लस लोगो मोनबोदों, जेब्लायबो थाफाबोनाय मानाय आरो दिनैसिम बियो सिम्पल जिबन, आबाद मावो न'खराव, फारसेथिं बे हिन्दी टिचारमोन, गसाइनि सिनायाव हिन्दी टिचार हिसाबै मावग्रोदों, बेनिफ्राय माइजलिपारायाव फैदों। नाथाय बियो आदर्श एबा आइडिय'लजि होननाय जिनिसखौ चेन्ज खालामाखै। दुलाराय बर' फरायसाफ्रा बै समनिफ्रायनो जि लामाजों थाबायदों बे हारसिङैब्लाबो गामिफ्राव मालाबा हारसिं जायो, अब्लाबो बे आदर्शखौनो लाबाय थादों। खुनु दिन दुलाराय बर' फरायसाफोरनि आदर्शखौ गाराखै। जेब्लानाखि 1990 मायथाइयाव बड'फाया रुंसारि जायो, रुंसारि जानायनि सिगां बड'फानि न'खर सोमोन्दै मुलुगा बारा मिथिया आरो जों आन्दलनाव बेस्थ' थानाय हिसाबै बिथांनि न'खरफोरखौ बारा नायनायबो जाया। नाथाय रुंसारि जानायनि उनावहाय बड'फानि न'खरखौ एफा एनै जि हायो बे समाव जोंनि आखायाव जेबो गैया।
बोरै मदद खालामनो हायो बे बिथाङा आंबो दतमानिनो आंबो खुब क्ल'जैनो थादों आंजों क्ल'स मोनसे रिलेसनशिपआव थानानै न'खरखौ नायनाय बा न'खरनि सोमोन्दै मिथिहोनाय खबर होनाय बे गासिबो बिथाङानो रल लाबोदों जियानो जा दिनै मोनसे सम थांबाय आरो एसेबां गोलाव सम 1983निफ्राय जे हमनानै लादो दिनै 40 बोसोर 45 बोसोरनि जि माने लं एस'सियेसन आंनि जिबनाव बेयो जोबोद माने गोसोखांजाथाव 83निफ्राय लानानै जुदि दा हिसाब खालामो 40 बोसोरानो जाहैबाय 40 बोसोराव 35 बोसोरसोआनो जों क्ल'स मोनसे कन्टेक्टआव थाबोबाय थादों बियो जोबोद माने गावनि साननायाव लोरसोर गैयै मानसि आरो गाज्रिखौ सहायनो हायै मानसि लोङा जाया मानसिमोन खुब माने डिसिप्लिन लाइफ न'खराबो डिसिप्लिन आरो बिदिखायनो बे साक्सेसफुल मानसि सासे फेमिलि हेड हिसाबै न'खरखौ दिनै गावनि खस्थ'नि गेजेरजों मिनिमामबाबो मोनसे डेभेलपमेन्टआव लाबोनानै मोजां जिबन फिसा फिसौखौनो होलांनो हादों नाथाय बिनि फिसा फिसौफ्रा दा रावबो साख्रि बाख्रि गैया बे आलादा बाथ्रा बेखौ समाव उनावहाय मा जायो नायलांगोन नाथाय बिथांनि जि मोनसे अबदान सेक्रिफाइस बेखौ जोङो बावनो हानाय नङा साहस हिसाबै बावनाय नङा दिनै मोनसे ब्रिफ लाइफ स्केट्स दिरुनदों बेवहायथ' खुब लिमिटेड बाथ्राफ्रा हाबनानै दङ नाथाय बिनि सोमोन्दै एसे लिरजाबावो डाबल भलिउमाव लांनो हागोन खमसे खम बेखौ उननि समफ्राव जों नायनोसै आरो दिनै बिथांनि बे आयदा साद्रनि न'खरनि मानसिफोरजों गामिनि मानसिफोरजों फैफानानै दिनै जे बिथांखौ मान होफैनायनि खाबु मोनदों बिनि थाखाय आङो इसोरखौ आङो साबायखर होयो लोगोसे दिनै जि मोनसे गेदारिं जादों बेहाय लाइफ स्केट्स बेखेवनायाव बेवहाय डिफारेन्ट वाक अफ लाइफ माने बेहाय दिनै पार्टि गारजेजों BPFनि मानसि दङ बेहाय UPPLनि मानसि दं बेहाय गुबुन गुबुन हान्जानि मानसि दं बेहाय टिचार दङ अफिसार दङ लेक्सारार दङ थ' बिसोरो गालागाथानि थाखाय दिनै ज' जाफैदों थ' बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनो आरो लोगोसे गालागाथा मोसाहारिनि जिउआ अराय गोजोनाव थाथों बिनि थाखाय आङो आनन्द दिनै जोङो बरागारि गामियाव सासे गालागाथा मुङै मिथिजानाय बिथांनि गुबै मुङा कपिनाथ मोसाहारि दा दिनै बिथांनि श्राद्धआव जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांनि गोसोखांथिनि बे जिउ जारिमिन बरननायजों लोगोसे बावहाय बयबो बिथांनि गामि लोगो दोगो आरो गासै समाजारि आफादनि आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रानि जिल्लानि बयबो जों बेयाव ज' जानानै बिथांखौ मान बावदों मानोना बिथाङा सासे मेंनो रोङै मावथिमोन मानोना जोङो लोगो मोनजेननाय समनिफ्राय बिथाङा जोंनि नोजोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जायखिजाया मेल मिथिङाव आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै UNB ट्रास्ट बिनि सासे सोद्रोमा जानानै आरो गुबुन गुबुन समाजारि थासारियाव बिथाङा दतमा हालामनि जानानै बायदि बिथाङा हाबाफारियाव अरायबो बाहागो लायोमोन आरो बिथाङा सासे फोरोंगिरिनि महरै बिथाङा आजिरा मोन्दों अदेबानि बिथाङा आरोबाव गुबुन गुबुन समाजारि आफाद जेरै दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथाङा बिहोमा होबोदों आरो बेबादिनो गुबुन गुबुन सोमावसारनाय समाव जिबादि बिथांमोना बिहोमा होबाय जे गोबाव समनिफ्राय माहारियारि मोनसे रैखाथिनि माहारियारि बाद गोसोखौ लानानै बिथाङा हारिखौ अनसायोमोन दा बिनि थाखाय बिथांनि अबथिरायै गोमालांनाया रुंसारि जालांनाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव दा मिजिंथियो अबङा बिथांनि जिउखौ सोरगोआव आलोय दोनगोन आरो दिनै बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ लानानै जों बयबो दतमा हालामनि आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथांखौ लोगो मोनबोनाय आरो खामानि दामानियाव बिथाङा हेफाजाब होबोनाय जेरै बिथाङा क'क्राझार जिल्ला आबादारि आफादावबो बिथाङा आफादगिरि महरै दैदेनदोंमोन आरो गोबां बेबायदि बिथांनि नोजोराव गोग्लैनाय माखासे समाजारि बिथिङाव बिथाङा अराय सम बाथ्रा बुंनानै माखासे समाज बिथिङाव बिथाङा गोग्गो समाज दानायनि हाबा मावलांदों दा बेखायनो दिनै जोङो बिथांखौ आरोबाव जोङो बिथाङा गैयाब्लाबो जोङो मान होयो आरो दिनैनि समाव बिथांबादि गोबां सुबुं जोंनि समाजाव नांगौ होननानै जों सानो आरो जाहाथे इयुन जोलैयाव बेबादि समाजखौ रैखाथि होलांनो समाजारि बिथिङाव आरो माहारि आरो माखासे जोंनि सोदांनाय खामानियाव बयबो बे बिथांबादि राफोद सासे समाजारि आरो समाज सिबियारि सासे सुबुं आरोबाव जोनोम मोनगोन होननानै जों मिजिंथियो
दा दिनैनि समाव नोंथांमोननि गेजेरजों जोङो गालागाथा मोसाहारि एबा बिथाङा कपिनाथ मोसाहारि आरो बिथांनि जाहाथे अराय न'खरनि फारसेबो जोङो बे दुखुनि समाव बिथांमोननिसिम जोङो आर'ज गाबो आरो जाहाथे बिथांमोना अबंनि अननायाव बयबो माने गोजोनै रायजो जालांफिननो हायो।